जेब्ला राजाया हादरखौ न्यायजों सासन खालामो, अब्ला जाथिया बोलोगोरा जायो। आन्थाय राजाया थाखा फैसायावल' नांनानै थायोब्ला बिनि हादरा नोस्थो जायो। दिनैहाय आङो बे समाव बे बाथ्रानि गेजेरजों, बे बोसोन, बे रावनि गेजेरजों आं बेखौसो बुंनो नागिरदों। अभियासलि जों साफ्रोमबो मिथिखागौ, जोङो नुगासिनो दङ आरो खोनागासिनो दङ दि जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय मा जागासिनो दङ। बेयावहाय एसटिनि थाखाय दावराव जागासिनो दङ दि ख्रिस्टियानफोरा एसटि मोना, बेयावहाय हिन्दुफोर एबा बाथौफोरासो एसटि मोनो, ख्रिस्टियानफोरखौ एसटिनिफ्राय दाननाय जासिगोन। बेफोरबायदिनो गोबां बाथ्राफोर दिनै जोङो ससियेल मिडियाफोरावहाय नुनो मोनो। स' आं बिनि गेजेरजों आं बैफोरबायदि लिडार, बैफोरबायदि दैदेनगिरिखौसो बुंनो नागिरदों। दिनै बहा थांखो जोंनि मोजां मोजां दैदेनगिरि लिडारफोरा? दिनै बहा थांखो जोंनि हारि, जोंनि हादरखौ न्यायजों मोजाङै सासन खालामग्राफ्रा? दिनै बेफोर बाथ्राखौ, बेफोर खोथाखौ खोनानानै मा दिनै मोजां मोनदों ने? दिनै जोंनि बर'फोरनि गेजेरावबो गोबां गिदिर दावराव दावसि जानो थांगासिनो दङ। दै लास्ट टाइम जोङो मनिपुरनिखौ जोङो नुदोंमोन, जोङो खोनादोंमोन, बेयावहाय कुकि आरो मेथिजोंहाय माबायदि बेयावहाय दावराव दावसि जालायदों। माखासे बिसयाव बेयावबो एसटिनि थाखाय बेयावहाय दावराव जालायनायखौ जोङो नुनो मोनो। स' सेम थिं बेफोरबायदिनो जाहैबाय, जों बर'फोरनि गेजेरावबो बेबायदि जानो थांगासिनो दङ। स' दिनै जोङो जोंनि बोसोनावबो जुदि जोङो नायोब्ला दि सासे मोजां राजाया, माने सासे मोजां लिडार, सासे मोजां दैदेनगिरिया जुदि मोजाङै न्यायजों जुदि देशखौ, जोंनि हारिखौ, जोंनि हादरखौ जुदि सासन खालामोब्ला जोंनि हादराव जाहैबाय गोजोननाया फैयो, सान्थिया फैयो। नाथाय दिनै मा न्यायजों सासन खालामैनि थाखायनोथ' बेफोरबायदि गालाय गुजाय, दिनै न्यायजों सासन खालामनो रोङिनि थाखायनोथ' दिनै बेफोरबायदि दावराव दावसि, दिनै गावजों गावनो एना एनि, गावजों गावनो दाङाबाजि। दिनैहाय ख्रिस्टियानफोरखौहाय मानो एथ'ग्राब नेवसियो एबा एथ'ग्राब मानो दिनैहाय नारसिनो, एथ'ग्राब दिनै लाजि फोनाङो, एथ'ग्राब दिनै दुखु होयो ना? दिनै जों ख्रिस्टियानफोरा सोरनिबा सिबिग्रा सालियाव, धोरोमसालियाव थांनानै दावराव दावसि खालामहैदों? जेरैबायदि आरएसएसफोरखौहाय नुनो मोनोना, बिसोरो फैनानै जोंनि गिर्जा न'फोरावहाय दावराव दावसि खालामफैयो, बुग्लुं सुग्लुं खालामफैयो, बुख्रेबलाबायफैयो, बेफोरबायदिनो सिफायलाबायफैयो। दिनै जोंनि सिबिग्रा न'आवहाय, जोंनि धोरोमसालि न'फोराव, गिर्जा न'फोराव बेफोरबायदि खालामो ना? दिनै जोङो सोरनिबा धोरोमसालि न'आवहाय, सोरनिबा खुलुमग्रा सिबिग्रा न'आवहाय थांनानै जोङो बेफोरबायदि दावराव दावसि खालामदों ना? सोरखौबा नासयदों ना? सोरखौबा जोङो बुदों ना? सोरखौबा लाजि फोनांदों ना? ससियेल मिडियायाव फैनानै सोरनिबा धोरोमनि बागै जोङो बेफोरबायदिनो थाबथा होनाय, लाजि फोनांनाय बाथ्रा बुंदों? बेफोरबायदि जेबो गैया। नाथाय अब्लाबो दि ख्रिस्टियानफोरखौहाय एथ'ग्राब दिनै नासयो, एथ'ग्राब दिनैहाय निन्दियो, एथ'ग्राब दिनैहाय लाजि फोनाङो, जेरावनोखि ख्रिस्टियानफोरा रावखौबो बेफोरबायदि खालामाखैनो, रावखौबो थाबथा होआखै, रावखौबो लाजि फोनाङाखै, रावखौबो दुखु होआखै, रावनिबो सिबिग्रा न'आव थांनानै बेफोरबायदि बुख्रुबला बायहैयाखै, बेफोरबायदि दावराव दावसि खालामला बायहैयाखै। अब्ला दिनैहाय बेयावहाय लासिं सिं जानांगौनि बाथ्राया सोर दिनै? जेराव ससियेल मिडियायाव फैनानै जेब्लायबो ख्रिस्टियानफोरनि एगेन्स्टआवहाय बाथ्रा बुङो, ख्रिस्टियानफोरखौहाय लासिं सिं खालामनायनि बाथ्रा बुङो, ख्रिस्टियानफोरखौहाय थाबथा होनायनि बाथ्रा बुङो, अब्ला बेवहाय लाजिनांगौआ सोर ना? जों सोरखौबा बुंदोंमोन ना? जों सोरखौबा लाजि फोनांदोंमोन? अब्लाबो दि ख्रिस्टियानफोरखौ जोंखौहाय दि बेफोरबायदि बुङो, बेफोरबायदि जे थाबथा होयो। मिथिगौना, जोंनि बोसोनावहाय, जोंनि बाइबेलावहाय बेबायदि बाथ्रा बुंदों, "संसारा नोंसोरखौ मुगैयोब्ला नोंसोरो गोसोखां, बियो आंखौसो मुगैग्रोदों। नोंसोरो संसारनि जाब्ला संसारा नोंसोरखौ गावनि होननानै अनगोन। नाथाय आङो नोंसोरखौ संसारनिफ्राय थख' खालामनानै लाबाय आरो नोंसोरो संसारनि नंबावलिया, बिनिखायनो संसारा नोंसोरखौ मुगैयो।" संसारा जोंखौ मानो मुगैयो? संसारा दिनै जों ख्रिस्टियानफोरखौ मानो नासयो, मानो नेवसियो? जाहोना बेनो, जोंखौ संसारनिफ्राय फोरबुआ थख' खालामनानै लाबाय, जोंखौ फोरबुआ सायख'बाय, जोंखौ फोरबुआ गावनि खालामबाय। दिनै सोरबा जोंखौ एसटि हो लागि दाहो, सोरबा जोंखौ एसटि खथायाव दोन लागि दा दोन, सोरबा जोंखौ एसटि होननानै बुं लागि दा बुं, जोंहा बेयावहाय दुखु मोननाय गैया, जोंहा बेयावहाय बोराबनाय गैया, जोंहा बेयावहाय रागा जोंनाय गैया। दे नोंसोरो बोखारनो गोसो बोखार, जोङो जेबो साना। नाथाय बेल'दि लाजि फोनांनाय, थाबथा होनाय, दुखु होनाय, लासिं सिं खालामनाय बेफोरबायदिखौ खालामाबा हामगौ, बेफोरबायदिखौ खालामाबा मोजां जागौ। मिथिगौना, जोंनि बाइबेलाव बेखौबो बुंदों दि सानसे हारियानो हारिखौहाय नासयगोन, जाथियानो जाथिखौहाय नासयगोन, गावनि हारियानो, गावनि मानसियानो। गावनि हारिखौहाय मुगैगोन, निन्दिगोन। आरो सेम थिं दिनैहाय जोङो नुनो मोन्दों दि जोंनि बर' हारियानो जों बर'फोरखौ बेफोरबायदि नासयनाय, जोंनि बर' हारियानो जों बर'फोरखौ बेफोरबायदि लासिं सिं खालामनाय, बेफोरबायदि दुखु होनाय, थाथा होनाय। मोनसे हारिया गुबुन मोनसे हारिनि जेंना, मोनसे रायजोआ गुबुन मोनसे रायजोनि जेंना सिखांगोन। जायगा जायगा बांग्रिं मावनाय आरो आंखाल जागोन। नाथाय बेफोर गथ' सारिनायाव जानाय आयखां बायखां बादिल'। नोंसोरो हमनानै गथायजागोन, साजाय होजागोन आरो सिथारजागोन। आंनि मुंनि जुनै नोंसोरो हारिमानिजोंनो मुगैजागोन। दिनै जोंखौबो जाहैबाय बेबायदिनो, जोंनि हारियानो, जों गावनि हारियानो, गावनि जाथियानो जोंखौहाय मुगैबाय। जोंखौहाय जों गावनि हारियानो, गावनि मानसियानो दिनै जोंखौ दिनै बेफोरबायदि नासयदों, बेफोरबायदि लासिं सिं खालामदों, बेफोरबायदि गोबां बाथ्राफोर बुंफैदों। दिनै खौसेथिखौलाय नागिरदोंमोन, गोजोननायखौ, सान्थिखौहाय दिनै जोंनि हारिनि गेजेरावहाय नागिरदोंमोन। नाथाय मा, दिनै जों गावनो दिनै जों खौसेथियाव गैया। गावजों गावनो दिनैहाय जोङो बेवहाय अनज्लायनाय गैया, खौसेथि गैया। गावजों गावनो दिनैहाय जोङो नासयलायो, गावजों गावनो दिनैहाय जोङो दुखु होज्लायो। बिनिखायनो बे बाथ्राखौ, बे बोसोनखौल' गोसोआव ला। जेब्ला राजाया हादरखौ न्यायजों सासन खालामो, अब्ला जाथिया बोलोग्रा जायो। नाथाय राजाया थाखा फैसायावल' नांनानै थायोब्ला बिनि हादरा नोस्थो जायो। बेनिखायनो अनजाग्रा खृष्ट सिबियारि ख्रिस्टियानफोर, बेफोरखौ नुनानै, बेफोरखौ खोनानानै, बेफोरबायदि खालामजानानै मालाबाबो दुखु मोननो नाङा, मालाब्लाबो निरासा जानो नाङा। जोंनि थांखिया जाहैबाय बे फोरबु जिसुल', जोंहा जाहैबाय बेजोंल'। सोरबा जोंखौहाय बेयाव एसटि हो लागि दाहो, बे जोंनि थाखाय गेदेर बाथ्रा नङा। सोरबा जोंखौ एसटि खथायाव दोन लागि दा दोन, बोसोना जोंखौ बेखौसो बुङो। सोरबाया संसारनि गासैखौबो मोनजोबनानै बियो जुदि गावनि जिउखौ खोमायोब्ला बिहा मा लाब? बिहा मा मोनदेरनाय दङ बिनि उनाव, थैनायनि उनाव? ना जों बेखौ लांफानो हायो, ना जोङो बेखौनो लोगोआव लाफानो हायो? बे खालि बुहुमाव थासेयावल'। बिनिखायनो जाहैबाय दुखु मोननो नाङा। बोखारोब्लाबो, जोंखौहाय एसटिनिफ्राय दानोब्लाबो जेबो साननो नाङा। जायहा जेरैबायदि मावदों, बिनि फिथाइखौ बे आफा इसोरा होखागोनखा। सिगांबो जेरैबायदि गोदाव सोराव जाबाय आरो दाबो बेबायदिनो जानो थांगासिनो दङ। जोंनि हारिया जेरैबायदिमोन सिगांहाय, जेरैबायदि गोदाव सोरावै बेफोरबायदिनो जालांबाय आरो दिनैबो दाबो गावनि थाखायनो गावजों गावनो बेफोरबायदि जानो थांगासिनो दङ। सिगांबो गावजों गावनो बेफोरबायदि जादोंमोन आरो दाबो गावजों गावनो बेफोरबायदि जानानै दिनै गोदाव सोराव सेरखाय फेरखाय दिनै जानो थांगासिनो दङ। जोबोद गिदिर मोनसे समयसा फैगोन दै बड'लेण्डआव। जों बर'फोरनि गेजेरावहाय स्पेसियेलि जोबोद गिदिर मोनसे गालाय गुजाय, जोबोद गिदिर मोनसे दावराव दावसि जोंनि गेजेराव सफैगोन। जुदि सोलायनो रोङाब्ला, जुदि गावजों गावनो बुजिलायाब्ला, जुदि बेफोरबायदि गुरै जाज्लायनाया फैयाब्ला, जुदि हारिखौ लानानै ना, हारिखौ लानानैथ' नङा, धोरोमखौ लानानै बुंनो थाङोब्ला, स्पेसियेलि बेयाव बाथ्राया जाहैबाय धोरोमखौ लानानै बुंदों, बाथौ धोरोमनो आरो ख्रिस्टियान धोरोम। ख्रिस्टियानफोरा बेबायदि मोना, बाथौफोराल' बेबायदि मोनो, हिन्दुफोराल' बेफोरबायदि मोनो। स्पेसियेलि बिनि थाखाय जादों। सोरबा सोरबाथ' बुंलायलांदों, "ओइ ख्रिस्टियानफोर मा जाबावगोन? ख्रिस्टियानफोरनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, ख्रिस्टियानफोरनि थाखाय बिराद गोसो गाबथावथाव बाथ्रा, लासिं सिंनि बाथ्रा, दुखु मोनथावथाव बाथ्रा। मा खालामबावगोन? बोरै माबायदि सोलिबावगोन?" आरे, नोंलाय मानो दुखु मोनदों? जोंनो दुखु मोनाखैबा? जों ख्रिस्टियान जानानै जोंखौनो बोखारगोन होननानै बुंदोंब्ला, एसटि खथानिफ्राय दानगोन होननानै बुंदों, बुंनायखौ खोनानानै मिथिनानैबो जोंनो जेबो जुदि जायाखैब्ला, जेबो जुदि जोंनो सानाखैब्ला, नोंसोरलाय दुखु मोननो मा दरखार बेयावहाय? बेफोरबायदि भिडिअ लाबोलायनानै बुंगोन, दुखु नांथावथाव बाथ्रा, ख्रिस्टियानफोरनि थाखाय बेफोरबायदि बाथ्रा। आरो जोंनि थाखाय बेफोरो जेबो दुखु नांथाव बाथ्रायानो नङा। जोंनि थाखाय बेफोरो खुनु गोसो गाबथावथाव, दुखु मोनथावथाव, माबा मोनसे सानथावथाव बाथ्रायानो नङा। बोखारो नालाय बोखार, दानो नालाय दान एसटिनिफ्राय, जेबो नङा। गोसो जेरैबायदि खालामनो खालामबानो जाबाय। बेफोरनि गेजेरजों, बिनि गेजेरजों जों बेखौसो नुनो मोन्दों, बेखौसो मिथिनो मोन्दों दि जों बर'आ बर'जोंनो खौसे गैया। बिनि गेजेरजों जों बेखौसो मिथिनो मोन्दों, जों गावनि गेजेरावनो, जों हारिनि गेजेरावनो, जोंनि जाथिनि गेजेरावनो जोङो इउनिटि नङा दासिमबो। गावजों गावनो अनज्लायनाय गैया, खौसेथि गैज्लाया। इलेकसन जायोब्लाबो गावजों गावनो बुलायो। इलेकसननि समावब्लाबो, पलिटिक्सनि बेलायावब्लाबो जों गावजों गावनो दावराव दावसि, नांलाय खमलाय, बे पार्टिया बै पार्टिजों, बे पार्टिया बै पार्टिजों, बेफोरबायदि। आरो दाबो बेबायदिनो। बेबायदिनो ख्रिस्टियाननो, बाथौनो, बेयावनो एना एनि। जों ख्रिस्टियानफोराथ' बुंग्रोआ, अभियासलि जों गुबुनखौसो बुंनाय नुग्रोयो। जों ख्रिस्टियानफोराथ' रावनिबो धोरोमसालियाव थांनानै बेफोरबायदि दावराव दावसि खालामहैग्रा बेफोरबायदि खालामा, नाथाय जोंनियावसो फैनानै बेफोरबायदि खालामो। अब्लाबो दुखु मोनथावथाव, लासिं सिं जाथावथाव बाथ्राया सोर? बैफोरबायदि मानसियासो। दुखु मोननांगौआ सोर? बैफोरबायदि मानसियासो। जों दुखु मोना, जों गोसो बाया। जोंनि बोसोना बेखौसो फोरोङो, संसारनि गासैखौबो मोननानै नाथाय जोबथायाव जुदि जिउखौ खोमायोब्ला बेहा मा लाब, गासैखौबो मोनजोबनानै? जोंनि फोरोंनायानो बेबायदि जोंखौ फोरोङो, जोंनि लिड खालामनायानो, जोंनि बाइबेलानो जोंखौ बेबायदि जोंनो दिन्थियो। It's okay, उनावहाय नुसिगोन, मिथिसिगोन मा जायो, माबायदि जाबावो। स' इसोर साफ्रामखौ बोर होथों। Thank you.